दिनैहाय बे जगदान हाबाफारिया मानाव गेदेर जोंना मण्डल सभापति सर्वेश्वर राभा आरो मानगोनां इन्डियानि सासे एक्जिकिउटिभ मेम्बार बनेन्दा बिथांनि दैदेननायाव बे कार्ज'सुचिया जादों। मोजां मोनदों जोंहा बे ओनसोलाव बिजेपिआ एसे लोरबांब्लाबो दा लासै लासैनो दावखोगासिनो दङ। निस्सय बतझ'र हिसाबै ट्रेनिंखौ लागासिनो दं। दा थांनायावबो जोंहा मोनसे सार्भे जादोंमोन मेम्बारशिप ड्राइभ MLA समष्टि हिसाबै बाव बनेन्दाया जे टारगेट होदों बेखौ पुरन खालामदों। बिथाङा 40,000निबो बारा मेम्बारशिप बतझ'र MLA समष्टिनिफ्राय बिथाङा बानायना हरदों। दा बेफोरखौ नायोब्ला बिजेपि हिसाबै खोब मोजां बतझ'राव आरो सम दंबावो हिसाबै जोंनि दैदेनगिरि वार्कार बिथांमोना मावबाय थागोन। निस्सय जोंहा देरहानायनि मोनसे सुबिदा दं आरो बेखौथ' जों दा बुंथ'नो हाला। दाथ' जोंहा UPPL आरो BJP सरकार बियो हाइकमान्डआ मा बुङो बे जाहैबाय जोंहा मानगोनां दिलीप शइकिया सार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व सारनि सायाव थागोन। बे उनाव रायज्लायनायनि उनावसो बेखौ बुजिनो हागोन। गोदान जगदान जागोन बे बिथांमोनखौ मा खावलायगोन BJP दलाव बे जगदान जागोन बिथांमोना मा खावलायगोन? आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना दिनै जयनिं जाबाय जेब्ला दा आङो लेक्सारावबो आं थादों। बयबो लिडारबा थांफिनो बुजायलायनानै फिन बुरायनानै फैफिनो जाहाथे बिसोरखौ आं बुरायनानै थांफिननाङा बेखौ खावलायदों। दा थिग बेबायदिनो बिथांमोना निस्सय सोरनिबा बुजायनायाव थांफिननाय नङा। बिथांमोना दा गासिबो बांसिनानो BPFनि वार्कार गोदोसोनानै थानाय सादा सिदा मानसिफोर दा बिथांमोना दिनैहाय बेयाव जयनिं जादों। आरोबाव OBC मर्चानिबो चेयारमेन दङ। ओमफ्राय थिपकाइनि मामोन सासेया XPCDC चेयारमेन बिथांमोनाबो दिनैहाय जयनिं जादों। दा बिदियाव नायोबा लासै लासैनो BJPआबो बतझ'राव देरहानाया खाथां जागोन आरोखि। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ। CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर मोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।